दैदेनाबो बिदि बुंनो नाङामोन। ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर बयबो नायो। आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय। बेखौ नों मानो दाबो रिप्लाय होआखै दे? खननै मोननाय मा मोननाय बेफोरो रावलै हो, ससियेल मिडियायावथ' बिदि बुंजायाना मानसिखौ। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बर इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बे साननैसो गोबां भाइरेल जागासिनो दैदेन औवारि लोगोसे खनजिथा बर'। स' बिसोर सानैनि गेजेराव गोबां भाइरेल जागासिनो आरो बे भाइरेलनि सायावनो आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंगोन जे थांनाय साननैसो सिगां दैदेन औवारिया गावनि इउटुब चेनेल बा फेसबुकनि गेजेरजों जे खनजिथा बर'खौ आं खेबनै मोनबाय होननानै खनजिथा फिसाइखौ बुंहरदोंमोन कल रेकर्डनि गेजेरजों आरो भिडिअनि गेजेरजों। दा बिनि बेलायावनो थारैनो दैदेन औवारिया खनजिथाखौ मोनमारबाय नामा आरो खनजिथायाबो बेखौ मोनमारबाय नामा बिनि सायाव। स' रायजोफोर, नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलां। दिनैनि सानावहाय खनजिथा बर' लोगोसे दैदेन औवारिनि बाथ्रा बा खेंफोरथि होफैनाय आरो क्लियारिफिकेसन होफैनाय, स' बिनि सायाव नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनै खनजिथा बर'आ दिनै दैदेन औवारिनि सायाव दिनै मा बाथ्रा बुंदों, फिन खेब जोंहा दैदेन औवारिया खनजिथा बर'नि सायाव मा बाथ्रा बुंखो, थारैनो बिथांमोना जमायै उन्दुनो मोनमारबाय नामा बेनि सायाव। स' रायजोफोर, नोंथांमोना नायलांदो। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय खनजिथा बर' आरो लोगोसे दैदेन औवारिनि बुंनाय बिबुंथि लोगोसे खेंफोरथि होनाय बाथ्राखौ। ओमफ्राय दैदेन आरो निजिरा, नोंसोरखौबो आङो बुंगोन आरोना दिनै। दैदेनाबो बिदि बुंनो नाङामोन। ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर बयबो नायो। जेन'बा सिगाङावथ' जों जालांबाय जालांबाय मिथियैयाव जालांबाय दे, सिगांनिखौ आं बुंबाय थाला। फानग्रायाथ' सासे आंनो हौवा, आंनि हौवाया फानलांखाबाय। आरो दैदेनाबो आरो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय। बेखौ नों मानो दाबो रिप्लाय होआखै दे? खननै मोननाय मा मोननाय बेफोरो रावलै हो, ससियेल मिडियायावथ' बिदि बुंजायाना मानसिखौ। दा आंहा बयनिबो नोजोराव आंहा दा दैदेनजों बिदि जानाय मानाय होननानै आङो सानजानांगौ, गाज्रि नोजोराव सानजानांगौ जाहैबाय। बिदि बुंनाङामोन, मिथिबाय दा? नोंबो नों मा गोसो लानानै, नों मा साननानै, मा हिसाबै नों बिदि बुंखो, नों बुंफिननांगोन आरोना, मिथिबाय? खोन्थाफिननांगोन नोङो। आरो बिनि गेजेरजों निजिरायाबो बुंबाय माबा गाज्रि गाज्रि राव, बेखौबो ससे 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 बस' बस' माबाबाय, बेखौबो हगारबाय। आरो माथो होनबावनो दा? ओमफ्राय दाया आंनाव गोजा, ओरैबायदि भुल जादों आरोना। अननानै भिडिअ बानायनानै खोन्थाफिनबानो जाबाय, नों मानो बिदि बुङामोन। गोरलै खोथा नङा बियो, मिथिबायना? मोननाय मानाय बिदि बिदि बुंनानै लानाया बिराद गिदिर खोथा, गाज्रि खोथा। आरो ओरैनो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि राव नङा बियो। अननानै बयबो बुजिलायदो, भाइरेल दाखालामबाय थाथारसै। अननानै आंनि सायाव बेफोरबायदि भिडिअखौ दा लाबोसै, गावबागाव मोजां मोजां कन्टेन्ट खालामनानै भिडिअ लाबोदो आरोना। हेलौ लोगोफोर, गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय। आङो बयनावबो निमाहा बिनो सानो, दाख्लि मोनसेसो भिडिअ होफ्लांनायनि जुनै आङो मानि खनजिथा फिसाइजों ओरैनो खेलायदोंसोमोन आरोना। बे खेलायनायानो थर जाला लांबाय आरो खनजिथा फिसायाबो आंखौ मानि पस्ट होदोंमोन आरोना। बे पस्ट होनायाव आंबो खेलायलाबायदोंसोमोन, ओमफ्राय वाट्सआपाव हरनो होननानैसो बे भिडिअखौ आं खेबनाय जादोंमोन आरोना। बैयो आङो खनजिथा फिसाइखौ खननैल' मोनदों मादों, बे ओरैनो खेलायलायनायसोमोन आरोना। बेखौनो बिराद माने ससे ससे क्लिप हास' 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 बिराद शेयार खालामगासिनो दं मानसिफ्रा आरोना। मा बुंबावनो दा? बेखौनो बयनिसिम आं निमाहा बिनाय थाबाय। सिरि थालायदो, दलद थालायदो, बयबो गोजोन थालायदो। भिउनि थाखायल' बा डलारनि थाखायल' बेफोरबायदि ओरै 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 नांला बंसा नांला बंसा भिडिअ खालामबाय थानो नांला। आरो माबा लन थंसो खालामजोब्बाय जोंखौ गोदाव सोरावनो। एखमबा गाबनोबो ओंखारो, एखमबा मिनिनोबो ओंखारो। फाग्ला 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 खालामनो गोरों मानसि दङ दुनियायावहाय, जोबनो गैया बेबायदि आरोना। ओरैनो खेलायदोंसोमोन आरोना, बिदि एथ्र' ओरै ओरै शेयार खालामलायगोनबो बेफोरबायदि सानाखैमोन आरोना। ओमफ्राय बे समावहाय मानि आङो एसे लादोंखामोन आरो आं मोनायाव बांसिन आं लायाबानो उन्दुनो ओंखारला जाबाय। सिगांहाय आं जौबो लोंखायामोन। सिगांनि समाव आङो 8 माससो जाखाबायमोन आङो। बेनि सिगां आङो जौबो लोंखायामोन, सोरबा जोंनि गामिनिफ्राय रावबो आंखौ फाग्ला बुंनोबो हाखायामोन। सिगारेट, बिरि, जौ गासिबो आंनाव बिदि निसा गैयामोन। जेब्ला आङो टेनसनाव हाबदों, बेनिफ्रायसो आं जौबो लोंग्रा जादों। आं मोनायावहाय खाबसे खाबनै लोङाबानो आं उन्दुनो हाखाया रायजोफोर, डाइरेक्ट होनखायो आं। नंगौखौ नंगौ बुङो, नङैखौ नङै आं बुङा। ओमफ्रायो जोंहा बिदि खनजिथा फिसाइजों आंजों एथ' दुश्मन गैला। खनजिथा फिसाइजों आंजों जोङो फन रायलायहरबाय थायो। जोङो भुलाव जोङो माबा होफ्लांबाय, आंबो माबाय। गावबो भुलाव बिदि होफ्लांबाय माबाय होननानै जोङो मिलायलायनानै दङ। ओमफ्रायो दा दस्रा मानसिफ्रासो माने ओरै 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 शेयार खालामलायनानै भिडिअ होगासिनो, शेयार खालामलायनानै माबा लन्थंनो मामानो बिदि आरोखि। ओंखायनो बन्द' खालामदो नोंसोर। मा जोंखौ डलारल' खामायनो सानथारखोब्रा? जोंखौ होयै होयै खालि डलारल' नंथारबाय नामा जोंखौलाय? आंखौ आरो खनसिथाखौ आरो खनसिथा फिसायखौ थामनेल होनानै माबा लन्थं फट' खालामनानै डलारल' खामायनो सानथारबाय नामा नोंसोरलाय? निमाहा बिबाय आङो, माब्लाबाबो बेफोरबायदि जानला मोनला भिडिअबो हगारनाय नंला। आरो निमाहा होआब्ला, बेफोरबायदि नोंसोर ओरै ओरै शेयार खालामबाय थायोब्ला आंबो खर' गाज्रि जानाय बायदि जावलिया बावलिया भिडिअ होबाय थाग्रा जागोन। दा नोंसोरखौसो नोंसिनावहाय निमाहा बिग्रोबाय। बेबायदि होग्रोनो नांला, होनो नांला, जा जाबाय जाबाय, थाथ'दो। आरो होबावनाय नुयोब्ला आरो सोरबा होबावोबा आंबो जावलिया बावलिया, सोरबा सासे भिडिअ होब्लानो आंबो बेखौ जावलिया बावलिया रायग्रा जागोन। दिनैनिफ्राय रस भिडिअ खालामग्रा जागोन आरो आं। अब्ला बेखौनो बुंनानै दोनथ'नाय थाबाय लोगोफोर, बाय बाय।